खुलुमबाय गासैखौबो एलके प्रडाक्शन इउटुब चेनेलाव नोंथांमोन गासैखौबो बरायबाय जों दिनै मोनसे खोब सिरियास टपिक सावरायनो थाखाय जिरायलायबाय दा बयबो मिथिगौ बर्तमान बिटिसि इलेक्शन मोनसे बारहावा बारगासिनो दङ 4 एप्रिलाव जानो गोनांमोन इलेक्शना बिटिसि इलेक्शना किन्तु जायासै बे महामारी कर'नानि थाखाय किन्तु दा इलेक्शना माला जागोन बिनिबो कुनु जोङो नटिस गैया माबा गैया मोनाखै बर्तमान माला जागोन कुनु माने बुंनो हाथ'वाखै थेवबो बर्तमान बिटिसिआव मोनसे इलेक्शननि बारहावा बारगासिनो दङ बेजों बि माने हाब्रु सारलायगासिनो दङ बिटिसिआव मोननैल' पार्टी सक्रिय पार्टी दङ मेन पार्टी होनना बुंनो हायो जोङो बिपिएफ आरो इउपिपिएल दा बिपिएफ आरो इउपिपिएल नि गेजेरावनो बिराद दाङाबाजि बेजों बि हाब्रु सारलायनाय बेजों बि नांलायलायनाय आरो बै मोननै पार्टीयावनो बर' मानसिफोरा 50-50 इनभल्भ जाना दं 50-50 माने जों जास्ट आन्दासाव जों बुंबाय 50-50 माबा मोनसे पार्टीयाव बारा थानोबो हागौ किन्तु बे मोननै पार्टीयावनो बर'फोरा सिरियासनेसा बे मोननै पार्टीयावनो दङ आरो स' बै बिटिसि दा इलेक्शननि समाव ओरैबायदि कनफिउज जायो रायजो राजाफोरा जे माने नैबे समायाव मोननैबो पार्टीया दा बेजों बि हाब्रु सारलायलायबाय थायो रायजो राजानि सिगाङाव भट बिनो थांनायाव बियो बिखौ बुंगोन बियो बिखौ बुंगोन बियो बिखौ गुन गायगोन दा ओरैबायदि कनफिउज जायो रायजो राजाफोरा जे जों सोरखौ लाना बिलिभ खालामगोन सोर मोजां माने सरकार गठन खालामगोन सोर रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावगोन दा बै समायाव जोंनि बर' रायजो राजाफोरा इलेक्शननि थाखाय माबोरै सांग्रांथि जानाया मोजां होननानै नोंथाङा सानो सिम्पल दा एक्चुअली गथाय पार्टीयानो गोदै बुङो खायसेया खिन्थु गोदै बुङा बिराद गाज्रि रावजों सोरखौ बारायनानै फैयो पलिटिकल पार्टीयाबो मोनसे बेपार बायदि मिथिबोलनिखाय बेपारि जानो बेपार आरो मोनसे बेपार थायोबानो दा गिबियावनो खिन्थु दा ओरैबायदि बै भिडिअखौ जाय नायदों बिनि गेजेराव सोरबा बिजेपि सापर्टार थागोन इउपिपिएल थागोन बिपिएफ थागोन सिपिएम बायदि कंग्रेस थागोन दा सत्य बाथ्राखौ बुङोबाथाय बिपिएफ नि मोजां बाथ्रा बुङोबाथाय इउपिपिएल ना सानगोन वान साइडेड भिडिअ बानायदो आरो इउपिपिएल नि मोजां बाय बाथ्रा बुङोबाथाय बिपिएफ नि सानगोन वान साइडेड बाथ्रा बुंदो बिजेपि सिपिएम नि बुङोबा बेलेग पार्टीबा सानगोन वान साइडेड भिडिअ बानायदो किन्तु वान साइडेड मोनसे बाथ्राया टु साइडेड जानो हाया नंगौ ना मोनसे सैथो बाथ्राया बियो वान साइडेडआनो जाखागोन बियो नंगौबानो बियो दैबा दैयानो बियो दैया मालाबाबो गाइखेरबो जाफिननो हाया बियो बेनिखायनो सैथो बाथ्राया मोनसेल' दा इयाव गोबाङानो दा सानगोन आरो वान साइडेड टु साइडेड बिसोरनि बुंनाया गावबा गावनि बिजिरनायावल'सो बिबो दा किन्तु बे बेलायाव आङो मोनसे बाथ्राखौ बुंनो नायगोन सब गासैबो पार्टीयानो गामि केम्पेइन खालामगोन गोदै बाथ्रा बुंगोन रायजोफोरखौ बुरखायगोन रायजोफोरा कनफिउज जायो सोरनो थुगोन सोर मोजां खामारगोन माने कनफिउज जायो दा बयबो मोजां खामानि मावगोन होनना बुङो गोनो गोथो जायो महा थुगोन महा मागोन किसुमाना ओरैनो आन्दाजनो थुना होयो आरो लास्ट खालि भट माने बरबाद जायो आरो दा बेनिखायनो सांग्रां जानांगौ थारमाने जोंनिफ्रा दा भटखौ एक्चुअली माबायदि सांग्रां जानांगौ दा जोङो भटआ नैबायदि जोङो सांग्रां जानांगोन जोङो सानना नायनांगोन थारमाने ओइ पलिटिकेलनि बुंनायफोरदो एक्चुअली पलिटिक्सफोरनि गोदै बुंनायजों जोङो खोनाल'सो संनांगौ बिखौ खिन्थु बिसोरनिखौ नंगौ होनना सानना लानाङा थारमाने बिजिरनाया गावबा गावनि सायावसो दिनै हमना ला मोनसे पार्टिनि लिडारा फैना जोंनि गामियाव बुजायफैबाय गोदै बुजायना थांबाय आरो खाननैसो साननानै बेलेग मोनसे पार्टिनि लिडारफ्रा फैना बुजायना थांबाय जोङो मोननैखौबो खोनासंनांगोन थारमाने इनिखौबो जों खोनासंनांगोन इनिफ्राय होनांगौ आगो मोननैखौबो खोनाबायना दाना जों बिजिरनो हासिगोन ना ग्राउन्डखौ मोनबायना बिजिरनायनि जों गावसो बिजिरनो हासिगोन थारमाने दा सोरनो होमारनांगोन एक्चुअली सोरनो होनायाव लाब जामारगोन बै बुस्थुखौ जों निजेसो थारमाने साननानै होनांगौ थारमाने सोरनिबा बुंनायनि थाखाय होनाङा खिन्थु सोरनिबा बुंनाय इनफरमेसनखौ ज' खालामनासो लानांगौ जों थारमाने बिपिएफआ बुंफैबाय माखासे बाथ्रा ज' खालामना लाबाय इउपिपिएलआ माखासे बाथ्रा बुंफैबाय ज' खालामना लाबाय दाना गथायबो ज' जाबायना दाना बै गथायखौबो ज' खालामनानै बिखौसो बिजिरनांगौ थारमाने नैबे इसा बुंदो बियो मा ग्राउन्डस दं होनायनि नैबे पार्टिया नैसा बुंदो बेयाव होनायनि मा ग्राउन्डस दं जुक्ति दं बै बुस्थुखौ बिजिरसो भटखौ थुनांगौ थारमाने बेनिखायनो रावबो पार्टिया नै भट होनबानो जागोन दे मानो नै 5000 होबाय नै भटा थुखानांगोन दै फैसाखौ बराया लाना दोन होननानै बै फैसाखौ खामानि बाहाय जोंनि दासिमबो बर' रायजो राजाफोरा माने इलेक्शनाव दाबो सांग्रां जानो रोङाखै दासिमबो माने अमा बेदर प्लेटनि थाखाय भट थुनाय दाबो नुयो अमा बेदर फैसानि थाखाय भट थुनाय दाबो नुयो जोङो माने
फिउचारनि थाखाय जोंनि मोजां सरकारनि थाखाय मोजां माने ससाइटि दानायनि थाखाय जोङो माने मालाबाबो भट होनाय माने बिदि नुवाखै नुबाङा आरो खम दङ दाबो माने सांग्रां जानो हायाखै दा बिनि सायाव मा बुंबावगोन आरो दा बिनि सायाव आं बुंनो नायदों आंनि पार्सनेल भिउ जागोन बे पार्सनेल भिउ जोङो भटखौ माबायदि होनांगौ थारमाने नैबे डेम'क्रेसियाव सुबुं दारा खान्थिया सरकाराव सरकारखौ सोलायबाय थानायनि केपासिटिया रायजोनियाव थायो थारमाने आरो बै जिथु सोलायनायनि सिस्टेम खालामना दोनदोंना आग्लानो संबिजिर लिरनाया बै सोलायनायनि सिस्टेम खालामनाय कारना मा मिथिबायना जाय पार्टिया बियो बिटिसिनि बेलायावल' नङा दे बियो आसामनि बेलायावबो बियो इन्डियानि बेलायावबो आरो जायखिजाया पार्लियामेन्टारि फर्म अफ गभर्नमेन्टनि बेलायाव बेलेग कान्ट्रियावबो बे सोलायनायनि सिस्टेमखौ बानायनाय कारना थारमाने मानसि जातिया बियो सोरबा पार्टिनि मानसि नङा दे सुबुं माहारिया थारमाने सुबुं माहारिया आरो सोरबा हाग्रामा प्रमद बिश्वजितनि बाथ्रा नङा आरो इयो सुबुं माहारिया थारमाने गोबाव सम पावार मोनबाय थायोबा बियो अहंकार जायो थारमाने बियो मिथिंगायारि आखुथाय बियो सोरनिबा एदब खालामना लानाय आखुथाय नङा बियो आं राजा जाबाय थायोबा इग'इस्टिकआ आंनाबो बारायगोन थारमाने आरो बै जिनिसखौ मानसिनि मिथिंगायारि आखुथायखौ मिथिनानैनोथ' भीमराव आम्बेडकार मोना राजेन्द्र प्रसाद मोना बै ड्राफ्टिं कमिसनाव जेब्ला संबिजिर दानायनि बिबान मोनदोंमोन बै मानसिनि आसल रियेल केरेक्टारखौ मिथिनानैनोथ' बै जिथु सरकार सोलायनायनि सिस्टेमखौ बानायना गालांखादो थारमाने माने एभ्रि 5 इयार्सनि एभ्रि 5 इयार्सनि मुरे सरकार सोलायनांगौ बा इलेक्सन जानानै इयो माने रायजोनि चान्स मोनसे होयो आरो जे सरकारखौ सोलायनांगौ इनखायनोथ' बुङो रायजो राजायानो सरकार माने रायजो राजा थारमाने रायजो राजानि आखायावनो दङ मोजां सरकार मोजां ससाइटि रायजोनि आखायावनो दङ जों मानो सरकारा हामा सरकारा कारापसन होनना बुङोमोन नों मानो सोलायना लायाखै सरकारखौ नोंहासो भुल रायजोआसो भुल मालाय संबिजिर लिरग्राया खालामना गालांखादों नोंहा सोलायना ला 5 बोसोर मोजां मोनाखैबा होननानै दा जोङो सोलायना लानो रोङा आरो एक्चुअलि बेयो एकदम माने साइन्टिफिकेलि एनालाइसिस खालामना मोनखानाय दै मानसिया थारमाने अहंकारा बारिखानायखायनोथ' बै सिस्टेमखौ एडप्ट खालामना दोननाय कारना लिरखानाय कारना बैसोर मानसिखौ जों दाबो मानिनांगोन आरो थारमाने बियो ओरैनो लिरनाय बुस्थु नङा मानसिनि एकदम माने नेचारेल केरेक्टारिस्टिकजों गोरोबफानानै लिरनाय संबिजिरसो थारमाने पार्लियामेन्टारि फर्मा आरो दा बेनिखायनो नोङो मोनबो आसामावनो जा भारतावनो जा मेक्सिमाम मोनसे सरकारखौ 10 बोसोरल' लाखिनांगौ थारमाने मोननै टार्मल' मोनसे टार्मआव 5 बोसोर आरो एनादार टार्मआव 5 बोसोर 10 बोसोर ओंखायनो मोनसे सरकारखौ 10 बोसोर मेक्सिमाम 10 बोसोर लाखिनांगौ 10 बोसोर लाखिनांगौनि कारना बेनो किसुमान लं टार्म प्लेनिं थायो थारमाने मोनसे बिराद गिदिर ब्रिज लुबाय ब्रिज लुनायखौ नोङो 5 बोसोर हायाबो जानो हानाय बानायनो दा सरकारा मोननै टार्म थायो मोनसे सर्ट टार्म प्लेन आरो मोनसे लं टार्म प्लेन किसुमान लं टार्म प्लेनफोरखौ 5 बोसोर बानायनो हाया थारमाने दा बेनिखायनो मेक्सिमाम मोनसे सरकारखौ 10 बोसोरनि थाखाय जोङो कनसिडार होजायो आरो एथ' 15 बोसोर सोलायनो सरकारखौ मालाबाबो रायजोआ चान्स होनाङा थारमाने आरो 15 बोसोर सोलायनो होबायबा बे सरकारा अहंकार जाखाबाय राजानि खाखर खालामखागोन बियो होमबाथ' सिदा मोनसे बाथ्रा बुंनो हायो राजानि खाखर खालामखागोन बियो 100% नोंथांनि बाथ्राखौ जितु आं मोनसे बाथ्राखौ बुजिबाय जिहेतु नोंथाङा बुंबाय 15 बोसोर खाथियाव मोनसे माने सरकारखौ सालायनो होनाङा अहंकार जायो आरो बाराद्राय मोनसे माने सरकारानो सालायबाय थायोबा बाराद्राय मोनसे टार्म्स लायोबाथाय बे सरकारा अहंकार जायो होनना बुंदों दाथ' जों मेगनजों नुखाबाय बिपिएफ सरकारा जिहेतु 17 इयार्स माने खाखन खालामबाय बिटिसिखौ आरो बेयाव रायजो राजाफोरा मिथिखाबाय जे बेसेबां डेभेलप जादों बेसेबां डेभेलप जायाखै मेगनजों नुखाबाय स' बेयाव होमबा जोङो बिपिएफखौ सापर्ट खालामनायनि एबा खोथा थाबावगोन ना बेयाव बिपिएफखौ आंनिबा सापर्ट खालामनायनि जुक्ति थाया मानोना बिसोरो 10 बोसोर मेक्सिमाम 10 बोसोरानो आंनि माबायाव आरो गिदिर आंनिल' नङा बियो आङो पलिटिशियानफोरनि आरो एकदम आगोलनि जिथु एरिस्टटलमोननि बाथ्रा बुंदों आङो प्लेट'मोननि रुसुमोननि बाथ्रा बुंदों आङो बिथांमोननि थिउरि बायदिब्ला मोनसे बोसोरा मेक्सिमाम जोङो 10 बोसोर लाखिनो हायो आरो 10 बोसोर दिनै बिपिएफआ 15 बोसोर सोलायबाय 17 बोसोर मोननै बोसोर इन्टारिमखौ हमोबा 17 बोसोर सोलायनायनि उनाव थारमाने बिसोरनि थारमाने थाखा फैसा जायो बिसोरो पावारखौ माने मोननानै माने बिसोरनो भय भाबफोरा गैया जालाङोलै थाखा फैसा जाबाय नालाय थाखा फैसा जानायखाय मोनसे माने कारापसननि फारसे बा सिस्टेमखौ भायलेट गुबुंले खालामनायनि मोनसे आदत माने बहुत बोसोर माने खाखन सलायनायनि थाखाय बहुत फैसा माने इनकामबो खालामबाय आरो जोंनियाव मोनसे सिस्टेम थाखायो जोंनियाव माने दाबो ओंखायनो दै फार्स्टआवनो बुंखादों जों माने इलेक्सननि समाव जों सांग्रां जानांगौ माने जेनेबा आरो बे माने फैसाजों जिहेतु भट बायनो हायो नालाय
इनिखायनो बाराद्राय खाखन खालामबाथाय मोनसे सरकारा फैसाया बहुत जायो फैसा आरो बिसोर मोनसे टारगेट थायो जों फैसा दोबाबो जों भट बायनो हागोन बेखायनो ए बिसोरनियाव बै बुस्थुआ माने बे बुस्थु मेन्टेलिटी हाबो बिसोरनियाव सिस्टेमा माने लेत्रा जायो माने भटखौ जुदि नोङो खासे मानसिनो 500 होनानै नों जुदि बायनो हायोबा मोनसे गाम अमा मासे होनानै जुदि भट मोनोबा खाखनाव बायनो हायोबा होमबानो बे मोजां खामानि मावलाखिनो नोङो फैसादोनो बायबाय था नोङो ससाइटियाव मोजां मा दलं बानायलायनो गोनां खोथा गैया बारा थाङो खरसाया नङा होमबा मुबा गामियाव मोजां माने लामा बानायना होनायनि खोथा गैला अमा मासे होबाय लामा बानायनाय लोगो लोगो करोड़ टाका फैसा खरसा बै सिस्टेमा गुबुंले जायो नों भट बायनो हानाय नङा बेनिखायनो बाराद्राय लं टार्मसआव जुदि मोनसे सरकारखौ हेगारना होयोबाथाय बे रावनिबो गोरोन्थि नङा बियो बे रायजो राजानिनो गोरोन्थि बियो आरो एक्चुअली बै मानसिफोरनिबो भुल नङा इयो मानसि जातिनियावनो बे बुस्थुआ थाखायो थारमाने माने दिनै हाग्रामाखौ भुल होबाय थाबा जानाय नङा थारमाने हाग्रामायाबो जों रखमनो मानसि नंगौ नङा बिबो मानसि जोंबो मानसि बयबो मानसि हाग्रामाखौ बोख्लायनाया नोंनि दायित्व आंनि दायित्व जोंनि दायित्व खिन्थु हायाबा नों जुदि फैसाजोंनो बिदि बायजाबाय थादोंबा बे नोंनि गोरोन्थि जोंनि रायजोनि भुल बेनि उनाव नोङो सोरबा बिपिएफ पार्टिखौ रायनानै कुनु माने अरकाय मोननाय नङा नों बेसेबां सोरखौ रायनो नों दा ओंखायनो एक्चुअली बे मानसिनि केरेक्टारानो बिदि जालांखायो बेनिखायनो थारमाने जोङो 15 बोसोरा मेक्सिमाम 15 बोसोरनिफ्राय कुनु दिनै आसामावबो जोङो 15 बोसोरनि बारा जानाय नुवाखै भारतआवबो जोङो 1947 निफ्राय सानना नायोबाथाय इयावबो जोङो मोनथाम टार्म जोङो हिस्ट्रियाव बारा मोननाय नङा जोङो मोनथाम टार्म सलायनाय सरकार सलायनाय सोलायखाया थारमाने सोलायखायो गोरों मानसिफ्रा सोलायो आरो जोंबो सोलायनांगौ आरो बर'फोरनि बिटिसियाव मालाबा सोलायाबो जानो हानाय जुदि नों मोजां मोनसे सिस्टेमेटिक माने सरकार शासन खालामनो हादोंबा रायजो राजाया नोंखौ अनबाय थागोन बिदिबाथ' नोङो सोलायाबो जानो हानाय माने नोंनि सिस्टेमनि सायाव सोलायसिगोन नोंनि सिस्टेम नोंनि मावनायनि सायाव सोनारसिगोन खिन्थु हिस्ट्रि बिबायदि रेकर्ड गैया खिन्थु मानसि जातिखौ इग' जायो नालाय मानसिया ओंखायनो बेनो सारे सिलेक्टर नालाय बे मोनसे सिस्टेमखौ लानखादो बोरैबा जुदि माबा मोनसे सरकारा गोरोन्थि मावोबा बा ससाइटिनि मोजां खामानि मावाबा बोरैबा माने एसे गुबुंले मावलांदोबाथाय बे नोंनि सिस्टेमा रिमोट कन्ट्रला जोंनियावसो दङ रिमोट कन्ट्रला बियो हाग्रामानियाव गैया सोरबा खाखन पार्टिनियाव गैया जों माने थखाय जायो आरो बेनोल' जोङो बायजायो बायखांजायो बेनोल' बेनिफ्राय डाइरेक्ट मोनसे कुइसन आं सोंनोसै दिनैनि दिनाव बिपिएफखौ नोंथाङा खोब कराप्टेड पार्टि होननानै सानो नामा एक्चुअली बिसोरो डेभेलपमेन्टनि सायाव नोंथाङा बिपिएफनि नोजोरा मा दा बिनि सोंथिखौ बुङोबाथाय आङो थोंजों एन्सार होयोबा बिपि पार्टिया बा रुलिं पार्टिया कारापसन खालामग्रा होनना बुंबाथाय गोबां कुइसन खालामगोन मुवा कारापसन बिथ' रायजो राजानि सरासर सोंनाय आरो बहुतआनो बुंबाय इउपिपिएलआबो बुंगोन बिपिएफआ बहुत कारापसन खालामदों बहुत ओरै जोंसो मोजां मावगोन एबार जों मोजां रायजोनि मोजां खामानि मावगोन दा एक्चुअल माने मोजां रियेलखौ जों नायमारोबा बिपिएफआ एक्चुअलि कराप्टेड पार्टि मार नामा करापसन खालाममारदों नामा बिसोरो कारापसनखौ बयबो खालामो बिपिएफआबो खालामदों आरो सिगांबो जिखिजाया कान्ट्रि जिखिजाया जागानि जिखिजाया एडमिनिस्ट्रेसनावनो माने कारापसना थाया नङा थायो खिन्थु बै बुस्थुआ लिमिटेड थानांगौ थारमाने कारापसना आरो थारमाने मा फिसा फिला 10-20 हाजार 2,000 3,000 कारापसना एख' नङा खिन्थु जेब्ला माने नोङो लाख टाकानि 25 लाखनि माने मोनसे साब इन्सपेक्टरनि एग्जामनि नामाव एडभार्टाइजनि नामाव 25 लाख नांगौ होनना साख्रि मोनगोन माने मोनसे सुकिदारनि पस्टनि थाखाय 9 लाख 10 लाख 15 लाख होबासो साख्रि मोनगोन बैफोर रकम गिदिर कारापसना जानाङा दा बै रकम गिदिर कारापसना जों फिसा फिला कारापसनखौ हमनो हाखाया 1 टाका 2 टाका अफिसाव माला खामानि थांबाय खामानि मावग्रानो 10-20 टाका होबाय बेफोर कारापसनखौ जों खामानिखौ मावनानैनो जा आरो नङा होमबा बाहाय बांलाखौ नोङो जायो आरो मानसिफोरा जाथ' होनना बुङा जों खारन थारमाने मा जागोन खुराङा जुदि नोङो खामानि मावाबा नोङो बोरै मोनजानोबो बोरै मोनजानो नोङो खामानि मावना जानांगौ जायो मावनानै जानांगोन खिन्थु खामानि मावालाखिनो जानायखौसो जोङो माने सोंखारिनांगोन आरो जुदि नोङो लामा पदुलियानो जाखायाखैबा कुनु मोनसे डेभेलपमेन्टनि मोनसे मोजां सिस्टेम जायाखैबा खालि माने कराप्टेड माने कुनु मोनसे सिस्टेमा जुदि साक्सेसफुल जायाखैबा जों बेखौ डाइरेक्ट कराप्टेड होनना बुंनो हागोन आरो दा बे नोजोराव बेफोरबायदि खामानि मावनाय नुदोंना नुवाखै नोंनि मथेबा बिपिएफखौथ' बेबायदि खामानि मावनाय जोङो निउसफोराव नुदों जोङो जोंनि आखायाव कागज गैया जोङो दा बुंनो हानाय नङा खिन्थु आरो जोङो खोनादोंबो माखासे साख्रिनि थाखाय फैसा होना साख्रि लादों जोंनि ओनसोलाव दोङो खिन्थु बै फैसा होनानै माने फैसा बिनानै साख्रि लानाय बुस्थुआ जानाङा
जोंनि जायगायानो फिसाखा बिटिसि ओनसोला बिटिसि ओनसोला फिसाखा आरो बेयावनो बर' मानसिफ्रा दुखियाखा बेयाव नोङो 25 लाख थाखा 15-10 लाख 9 लाख 5 लाख थाखा होनानै साख्रि लानांगौ जायोबाथाय बिनि सेबां माने घाटिया सरकार माने रायजोफोरा फोथांना लाखिनाया बिराद माबा माने बिराद जाया नङा जायो गाज्रि आरो बहुत कराप्टेडखौ जों नुदों माने जोंनि गामिफोरावबो नुयो जोङो किसुमाननि सरकारनि न' फैयोना मा आइवे ना मा होनना आइवाइ बेफोरबायदि न'फोरा दासिमबो रावनियाबो कमप्लिट जानायखौ जों नुवाखै थारमाने बहुत कारापसन आरो गामि गामि मोनसे वाटार साप्लाइनि मोनसे माबा दङ वाटार साप्लाइ बेबो दिनैयाव लासे रायजो राजाया खुनु माने दै मोलोङा न'खौ लुना दोनदों सिस्टेमा सालायाखै बेयाव जेबो दैनि माने साप्लाइ फैया ओरैनो न' आरो श' अफ बेफोरखौ जों काराप्टेड होनना बुंनांगोन डाइरेक्ट काराप्टेड गामि गामिथ' बहुत कारापसन आरो बहुत गिदिर गिदिर मेगनजों जों नुखानायफोरखौ जों नुखानांगोन आरो बहुत जों नुखायो खुनु माने साख्रि बाख्रिनि खोथा जबनि खोथाखौथ' जों फैसा नङाबा मोनखाया बिटिसिआव मोनखाया ना आरो दिनैयाव लासे लिगेलि मोनसेबो माने जबनि इन्टारभिउ जानाय जों नुवाखै गैया माने जादोबाबो इन्टारभिउआ ओरैनो श'आव थाखाय जायो उनाव लासै माने रिजाल्टआनो ओंखारा डाइरेक्ट माने किसुमाननो फैसा लानानै साख्रिखौ डाइरेक्ट माने एपइन्टमेन्ट होनाय जों बहुत नुदों बेफोरखौ जों कराप्टेड होनना बुंनांगोन जोंनि लोगोफोर टेलेन्टेड मानसिफोर एग्जाम होयो बिसोर मोना टेलेन्टेड मानसिफोरा मोना खिन्थु खायसे टेलेन्टेड नङि जायफोरा माने रुलिं पार्टिनि रिलेसनाव थायो बिसोर मोननाय जों बहुत नुदों दा बै बुस्थु कारेक्सनफोरा जादों दा मोनसे खोथा आरो जेनेबा दाथ' जों बयबो गोदान सरकारखौ लुगैदों बा किसुमाना लुगैदों किसुमाना लुगैयाखै बिपिएफ जायफोरा बिपिएफ जों थाफाना खामानि मावबाय थादों हयथ' बिसोरो आरो बिपिएफखौ खोमा जानो बादों नङा होमबा थेवबो इउपिपिएल जितु सरकार फैगोन गोबांयावनो गोबां कुइसन जे गोदान सरकारा कराप्टेड फ्रि जानो हागोन ना बे गोदान सरकारा माने कुनु कराप्टेड खालामनाय नङाना ससाइटिनि मोजां खामानि मावनो हामारगोन ना बेफोरबायदि गोबां कुइसन दा बिनि सायाव जों मा जाज खालामनो हायो जेनेबा फैगोन जितु गोदान सरकारनि सायाव दा एक्चुअली जोङो बेयाव मोनसे बुस्थु एक्सपेक्ट खालामनो हायो खिन्थु नैसा नङा जे बिपिएफआ सरकार दायालासिनो गुबुन पार्टिया गोदान पार्टिया सरकार दाफायोबा माने बेयाव 100% माने पुरा पियर सरकार जागोन बेखौबो जोंहा खालामनो हाया किन्तु दोङो थारमाने गोदान सरकार फैयोबाथाय बे पुरुना माने एक्जिस्टिं सरकारनिख्रुइ बेयो मोजां खामानि मावगोन ना खिन्थु 100% सैथो बाथ्रा माने एकदम सैथो बाथ्रा बेयो मानोना गोदान सरकारा फैनाय लोगो लोगो बे पुरुना सरकारा माने आगोलनि सरकारा जि रखम खामानि मावबाय थादोंमोन बिसोरना माने फैसा थाखा जानानै बहुत अहंकारा बारायलाङो नालाय गोदान सरकारनो मोनसे गोदान मावनो मोननायाव जुस मोनसे थायो आरो माने बै जितु गामि गामि थांनानै प्रतिश्रुति माने सतबांसा होनाय माबा माबि थांखि होना फैनाय प्रमिस लाना फैनाय बाथ्राफोरखौ थारमाने बिसोरो थाब बावगारा बिसोरो बेनिखायनो ओरैबायदि मोनसे जसाव फैयो जों खामानि मावना देखायनांगोन दे रावबो जाथ'नो मोना दे लिडारफोरा बिराद जसाव थायो जों रावबो खामानि मावनो रावबो जानो मोना मोजां खामानि मावनांगोन जोङो बै मोनसे जितु इन्सट्राक्सन बियो थारमाने गोदान सरकारनियाव थायो खिन्थु बे जितु इन्सट्राक्सना स्ट्रिक्टनेसा लासै लासै गैया जालांनोबो हागौ बेनिखायनो सरकारखौ सोलायबाय थानांगौ दा इउपिपिएलआ जुदि हमना लायो जोंनिया मोननैल'सो पार्टि दङ नालाय जों इउपिपिएलनि बाथ्रा बुंनो गोनां जायो इउपिपिएल आरो बिपिएफ दा इउपिपिएलआ सरकाराव फैबाथाय बिसोरो डेफिनेटलि बेलेग पुरुना सरकारनिख्रुइ मोजां खामानि मावनो थाखाय सेस्था खालामगोन बिसोर आरो सेस्था खालामबानो बियो मोजां सरकार जागोन खिन्थु बियो 100% कारापसना जोबगोन बेबो नङा फिसा फिला कारापसन थानोबो हानाय आरो जोंनो बे रखम सेस्थाखौनो नांगौ आरो बै रखम सेस्थाखौनो नांगौ बे रखम सेस्थाया थानाय सरकारखौनो जोंनो नांगौ थारमाने आरो थारमाने बिसोरनो उनाव माबा मोनसे जालाङो बेखौ मिथिया आरो उनाव सोलायनोबो हानाय इउपिपिएलआ अहंकार जालांनोबो इउपिपिएलआबो अहंकार जालांनोबो हागौ फैगोन 10 बोसोर 15 बोसोर सोलायनो मोनोबा जुदि 5 बोसोर गाहाम 15 बोसोर गाहाम सोलायनो मोनोबा बिपिएफआबो अहंकार जालांगोन सरि इउपिपिएलआबो अहंकार जालांगोन बिसोरबो काराप्टेड जालांगोन बिसोरबो माने सिस्टेमा बिराद माने लेथेर पेथेर गाज्रि जालांगोन आरो अब्लाना रायजोआ मिथिलायनांसिगोन आरो बेखौ दा बिनिखायनो रायजोनो पावारखौ होना दोनदो थारमाने रायजोआ मिथिनांगौ थारमाने सोलायनो गोसोबानो सोलायलायदो इउपिपिएलआ हामलिया काराप्टेड जाबाय बेलेग कारण इउपिपिएलआ 20 बोसोर सोलायबाय 15 बोसोर सोलायबाय हामनाय नंलिया आरो 15 बोसोर सोलायनो होनाङा इउपिपिएलआनो जाथो जों समाजनि मोजां खामानि बुंदों नालाय बे रावबो पार्टिनि बाथ्रा बुंनो थाङाखै जोङो इउपिपिएलखौनो 100 बोसोर लाखिनांगौ नङा काराप्टेड जालांजोबगोन मानसिनि नेचारेल केरेक्टार इउपिपिएलखौबो जुदि 15 बोसोर सोलायनो होयोबा 15 बोसोरनि उनाव बियो अहंकार जाजोबलांगोन गथायबो अब्ला सिस्टेमा खाराब जालायगोन आरो काराप्टेड जागोन माबा जागोन बेनिखायनो 10, 15, 20 बोसोर सरकारनि जितु ग्रेभिटिखौ नायनानै
सरकारनि स्थितिखौ नायनानै जों बेखौ रायजोआ सोलायलांबाय थानांगौ थारमाने आरो बियो एकदम रायजोफोरनि मावनांगौ खामानि सरकार सोलायनांगौआ भटार्सफोरनि दायित्वआ बेनो भटार्सफोरनि दायित्वआ बेनो तारमाने उनाव जों रावखौबो सोंखारिनो गोनां खोथा गैला खोथा गैला रावखौबो सोंखारनो गोनां रायलायनो गोनाङा दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन जों खोब मोनसे गठनमूलक आल'सनासो खालामदों जों रावखौबो सोंखारियाखै रावबो पार्टिनि बायस जाना बुङाखै जों कुनु पार्टी बेस जानानै बुङाखै रियेलिटिखौ बुंदों जों एक्चुअल माने रियेल बाथ्राखौ जों बुंमारदों आरो रियेलिटिखौ बुंनायावनो सोरनिबा देहायाव नांखागोन आं डाइरेक्ट बुंखागोन दिनैनि दिनाव जायफोरा माने जोंनि भिडिअखौ नायदो बिपिएफ सापर्टारफोरा जोंखौ हामा मोनखागोन कारन जों बिपिएफनि करापसननि बाथ्राखौ आसि थुनानै बाथ्रा बुंनाय जाबाय जोङो बेयाव जोंहा आं दिनैनि दिनाव गोग्गानानै बुंगोन कारन आं बेयाव गिनांगौ खोथा गैया कारन जोङो इडुकेटेड जाबोबाय जों बुजि मोननो हानाय जाबाय जों साननो हनो रोंनाय जाबाय जों सिगांनि बायदि नंला नङा होमबा जों फरायबाय एमए पास खालामबाय जोंनि मेगन सिगाङावनो जोंखौ थगायनाय नुयोबा जोंखौ सोबख'नाय नुयोबा कारापसन खालामनाय नुयोबा जों जुदि बे समायाव मेगन मिसिना थायोब्ला सोरखौबा गिनानै जुदि जों बाथ्रा हामा मोनगोनलै होननानै थायोबा होमबाना जोङो शिक्षा लानाय जों जाम्बा जाबाय जों जाम्बा होनना लिरना लानायानो साबसिन आरो आइएमए जाम्बा होननानै शिक्षा लानायनि ओंथिया थानाय नङा गतिके जों रावखौबो गिनानै जों भिडिअखौ बानायाखै जों डाइरेक्ट माने एक्चुअल रियेल बाथ्रा बुंबाय सैथोखौ बुंबाय जोबथारनायाव सारा एसे बुंबावबाय आरो बेखिनिखौनो बुंनानै जों दिनै भिडिअखौ फोजोबगोन जोबथारनाया बेनो जोबथारनाया आं बेखौनो बुंगोन जिहेतु भिडिअआ एकदम माने ग्रासरुट लेभेलाव मिथिनो गोनां बाथ्राफोरखौ जों सावरायदों बोराय बुरै सेंग्रा सिख्ला माने एकदम जायखिजाया ग्रासरुट लेभेलनि बाथ्रा मिथिनो गोनां दै बयबो भटार्सफोरा मिथिनो गोनां बाथ्रा बेनिखायनो भिडिअखौ जेसे हायो एसेबां शेयार खालामनांगौ जाहाथे गासैबो मिथियो कारन सांग्रां जानांगौ आरो जोंनि मानसिफोरा भटआव बोरै होनांगौ बेखौ सांग्रां नङा थारमाने दा बेनिखायनो जाहाथे भट होनायनि सांग्रांथिया बयबो रायजो राजानो फैयो बर' रायजो राजाफोरनियाव बेनि थाखाय भिडिअखौ लोगोफोरनियाव सोरनिबा जिमान हायो मबाइलखौ माबाखौ भिडिअखौ शेयार खालामनानै जाहाथे सोरबा एवारनेस नङि मानसिया नैबे भिडिअनि गेजेरजों सोरबा खायसे खानाय एवारनेस मोनो आरो जाहाथे मोनसे गोथार सरकार लाबोनो हायो दा बेखौ जोङो मिजिंथिबाय स' बेखिनियानोसै अके दिनैनि थाखाय बेखिनियावनो बिदाय लाबाय गोजोन्थों see you next इननि भिडिअ लोगो मोनबावगोन बाय बाय